जाय मेथाइ खनग्रा बेनो लंथं थाबायना दिन्थिग्रोनांगौ बेसोर लंथं जुगखौ लाबोदोंना जाय मेथाइ लिरग्रा बे लंथं थाबायना दिन्थिनांगौ बि थाङै थुङै गिदिं गिदा फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय बे मेथाइखौ गोबां मानसिफ्रा रंजागासिनो दं सेंग्रा आरो सिख्ला गासिबो रंजागासिनो दङ नाथाय होननाय मोनसे दङ बेवहाय नाथाय होननाय मोनसे खोथा दङ मेथाइनि गेजेरजों बिसोर लंथं जुगखौ लाबोदों जाय मेथाइ खनग्रा बेनो लंथं थाबायना दिन्थिग्रोनांगौ बेसोर लंथं जुगखौ हेल' फ्रेन्ड्स खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि डिबि ब्लग्स अफिसियेल इउटिउब चेनेलावहाय फिन खेबसेबाव बरायना लाग्रोनाय जाबावबाय दा आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे आपडेट्स लानानै फैलायबाय दा बे आपडेट्सआनो जाहैबाय जोंहा दानि डिजिटेल मुगायाव दानि सिचुवेसनावहाय जोंहा मोनसे मिउजिक भिडिअ सं जोंहा भाइरेल जागासिनो दं नङा होमबा लोगोफोर ट्रेन्डिं जागासिनो दं गोबांनो दा बे भिडिअआनो जाहैबाय जोंहा सङा मा सं होनो बेखौ लंथं मडार्न जुग ना मा होनो लंथं मडार्न जुग दा बे भिडिअखौहाय गोबां हिन्जाव आइजोफोरा गोबां ट्रेन्डिं खालामगासिनो दं गोबां शर्ट भिडिअ बानायगासिनो दं रिल्स बानायगासिनो दं आरोखि लंथं मडार्न जुग मिउजिक भिडिअखौहाय मोसानानै माने बिथांमोनहा ससियेल मिडियायावहाय गोबां ट्रेन्डिं खालामगासिनो दं आरोखि रिल्स बानायनानै हगारगासिनो दं दा बिथांमोननि रिल्स बानायनाया सोरनाबा एसे अयनाय जादों आरोखि माने नायथावजायै जादों आरोखि दा बेबायदिथ' खालामनाय गैया बै अरिजिनेल समावहाय बेबायदि भिडिअ बानायनाय गैयामोन आरोखि दा बिथांमोनहा एसे माबा खालामदों आरोखि दा बेनिनो सायाव आङो बुंनो सानदों दा बिथां खनगिरि मेथाइ खनगिरि आरो लिरगिरि बिथांमोनहा आरो बै जायनाखि मेथाइ दिहुनग्रा आरबि प्रडाक्सन नामा बेवहाय दिहुनदोंमोन होनबा बे मेथाइखौहाय बे मिउजिक संखौहाय दा बिथांमोनखौ आङो बिथांनि गेजेराव आंनि साननायसो आरोखि बे आंनि बेक्तिगत साननाय माने बिथांमोना दानि सिचुवेसन दानि मुगाजों गोरोबनाय बेखौहाय नायनानै बे मिउजिक भिडिअखौहाय लाबोनाय जादों आरोखि बानायनाय जादों दा बिथांमोनाबो एसे सानै हनै बानायनांगौमोन आरोखि मिउजिक भिडिअखौहाय माने एसे आलादा रोखोमनि बानायब्ला मोजां जायोमोन माने एसे बर' रावजोंनो बर' सोदोबजोंनो गुबुन सं एसे आलादा बानायबा एसे साबसिन जायोमोन आरोखि दा बै रिल्स बानायग्राफोरनि भिडिअखौ नुनानै गोबाङानो गोबां बायदिसिना बुंदों नङा होमबा ससियेल मिडियायाव फैनानै आरो बै मेथाइ खनगिरिफोर बानायगिरिफोर दिहुनगिरिफोर बिथांमोनखौबो सोंखारिदों सोरबा दा बिथांमोना जायफोरा बै रिल्स बानायग्रा बिथांमोन आइजोफोरा बेफोरबायदि दिन्थिनो नाङामोन आरो रिल्सआवहाय दा एसे आलादा नुदों आरो बिथांमोनखौ दा एसे आलादा रोखोमनि जादों बिथांमोननियाहाय दा बे भिडिअखौहाय गोबां ट्रेन्डिं जाबाय नङा होमबा लोगोफोर गोबां माबायावनो ससियेल मिडियायावनो गोसारबाय दा नोंथांमोना सोर मा बुंलायदों बे भिडिअनि सायाव सोरखौ सोंखारिदों सोरखौ बुंदों नोंथांमोना नायदो आरोखि सिगाङाव नायना लाग्रोबानो जाबाय दा आङो फारि फारि दिन्थिलांगोन सोर मा बुंदों सोर मा होनखो नोंथांमोना नायना लाग्रोदो आरोखि आरो नोंथांमोना मोजाङै नाय गोसो होनानै खोनासं नोंथांमोना अब्लासो मेन पइन्टखौ नोंथांमोना बुजिगोन आरोखि हमनो हागोन मालाय एक्टर एक्ट्रिसफोरानो लंपेन्ट ग्रोब ग्रोब गाननानै मोसादों लंथं जुगा फैफिनबाय होननानै ओमफ्राय जोंहासो बा दख'ना गाननानै दख'नाखौ हान्थुनि बारा बोखोनानै फेन्दा नुजालायनाय मोसागासिनो जामाइजो मोना आयौ हाबाब लाजिगोना लाजियाखैसै लाजिथावनाहाय बेथोबो सल'आ जाबानो दि सल'नि मथैनो देखायथारनांगौ बिदिथ' नङाना माने बेबायदि
ओरैबायदि दं आरो नायग्राफोराबो दङ जाय गाज्रि भिडिअ बानायो बेखौसो बांसिन नायो आरो लाइक कमेन्ट मोनो जाय मोजां भिडिअ खालामनानै होयो बिनियाव माब्लाबाबो लाइक कमेन्टबो जाया शेयारबो जाया बिदिखायनोथ' दानिया बांसिनानो गाज्रि भिडिअखौ बानायनो हमो आरो मानसिफोरा माने खायसे खायसे बिदि नंखाया माने मोजाङावनो फैबा फैबाय फैयाबा थाबाय बेबायदि भाबिनानै थायो ओमफ्राय खायसे एकदमबारे गाज्रियावल' होखायो माने होनबाथाय गाज्रियावसो आर्निंआबो बारा जायो नालाय माने गाज्रि भिडिअखौ बयबो नायो नालाय बेनि थाखायनो दानिया मोजां भिडिअ बानायनो एसे बादबग्रा जाबाय खोमा मानसिफोरा माने गाज्रि भिडिअल' बानायो बेखायनो सल'आबो जाना होबाय दा नै सल'नि थाखायनो इमान गोबां आइजोफोरानो माने साफा सानै आरोहाय ओमफ्राय माने दख'नाखौ फेन्दासे गाननानै मोसानाय नों हागौ ना आं हागौ फाथा फाथि बादायलायनाय सिस्टेम थोद लेथ्रा नुदों एसे नै नोंसोरो मा बे लंथं मदार्न जुग मोसाग्राफोरखौल' आइजोफोरखौल' रायहरगासिनो दं हौवाफ्राबो मोसागासिनो दं आरो हौवाफोर मोसानायखौथ' बाद होदो बे गानानो गथ' गथाय ओमफ्राय सोरबा बिहाव बिखुनजो आबै आबौ आदै मादै गासिबनोबो सिगाङाव दामजानाय गान नंखाया मोनसे पिकनिक मोनसे हाबा हुखा बैसागु मोनसे अकेशनाव दामजानाय गानानो नंखाया बेखायनो मेथाइ लिरगिरिफोरखौ खनगिरिफोरखौ रायनांगौ रायोबा जों मोसाग्राफोरखौ रायनानै लाब गैया मानो नोंसोरो जोंखौसो हाबा जानायफोरा लाजिनांगौ गथ' गथाय सानै गोनां माबा माबि होननानै जों बयखौबो रायहरगासिनो ओमफ्राय बे गानानो जे सोरबा गथ'खौ लानानैबो खोनासंथावा सोरबा आबै आबौनि खाथियावबो थानानै खोनासंथावा आरो सोरबा आदै मादै सोरबा बिमा बिफानि खाथियावबो थानानै खोनासंथावा अबे जायगायाव दामथाव बे गानखौ बे लंथंनि अर्थखौ सोर खोनासंनो हायो खोनासंथाव नामा बे लंथंआ जाबा दा जा जोंखौसो रायहरलाबाय थागोन लाजिनो रोङा माबा माबि गाज्रि राव बाहायहरगोन बे खनगिरिफोरखौ रायहर लिरगिरिफोरखौ बिसिनिबो दाय दं जोंलाय मा मोसादोंसो दा ओरैनो गानजों गोरोबहोनानै मेथाइआव बोखोआखैबा जों ओरैनो बोखोनो मोनला जाहैबाय दख'नाबो दांनानै मोसानो मोनला जाहैबाय राव बाहायो जाय मेथाइ खनग्रा बेनो लंथं थाबायना दिन्थिग्रोनांगौ बेसोरो लंथं जुगखौ लाबोदोंना जाय मेथाइ लिरग्रा बे लंथं थाबायना दिन्थिनांगौ बे थाङै थुङै गिदिं गिदा फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय बे मेथाइखौ गोबां मानसिफ्रा रंजागासिनो दं सेंग्रा आरो सिख्ला गासिबो रंजागासिनो दङ नाथाय होननाय मोनसे दङ बेवहाय नाथाय होननाय मोनसे खोथा दङ मेथाइनि गेजेरजों बिसोरो लंथं जुगखौ लाबोदों जाय मेथाइ खनग्रा बेनो लंथं थाबायना दिन्थिग्रोनांगौ बेसोरो लंथं जुगखौ लाबोदोंना जाय मेथाइ लिरग्रा बे लंथं थाबायना दिन्थिनांगौ बे मेथाइयानो जाया माब्रैहाय लंथं जुगखौ लाबोखो बिसोरो गथ' फिसा मैया दाख्लैसो जोनोम जाबाबो बेखौ मालाय जि गानहोजोबो बिमा बिफाया मालाय जि गानहोजोबो लंथंखौनो दोना ओमफ्राय माब्रैहाय बिसोरो लंथं जुगखौ लाबोखो मा हिसाबै बे माब्रै मेथाइ जाखो लंथं जुगा फैलायबाय थाङै थुङै गिदिं गिदा लंथं जुगा फैलायबाय बै मेथाइ खनग्राया बे देंखो मेथाइखौ खनग्राया लंथं जुग लाबोदोंना बे गाबोनो लंथं थाबायना दिन्थि बियो गाबोनो लंथं थाबायना दिन्थि जेबो सेन्स गैया एफा मोजां बर'नि सोदोब दङ बेफोरखौ बाहाय एफा मोजां बर'नि सोदोब दं बेफोरखौ बाहायबानो जायोना मा थाङै थुङै गिदिं गिदा फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय थाङै थुङै गिदिं गिदा फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय लंथं जुगब्ला गासिबो लंथं थाबायजोबगौ ना गासिबो लंथं थाबायजोबगौ माथो बे मेथाइ खनग्रा आरो मेथाइ दामग्रा बे लंथं जुगनि मेथाइ खनग्राया बेसो सानैया गाबोनो लंथं थाबायना दिन्थि जेखौनो मोनो बेखौनो खनलाबायनो सानो बेबायदि जायालै मेथाइखौ एसे सानै हयैसो खननांगौ जायो बेबायदि मेथाइया खामानि जाया दा बेनोमोन आरोखि आपडेट्साहाय दा नोंथांमोना मिन्थिखाबाय नुखाबाय नङा होमबा ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय माने जोङो बांसिन फेसबुक इन्सटाग्रामावहाय मोननाय जायो नालाय जों ओंखायनो इउटुबाव मोननाय जाया ओंखायनो बे इउटुबावहाय आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना नुबाय जानांगौ आं बेवहाय लानानै फैबाय आरोखि बे आपडेट्सखौहाय दा जायफोर आइजोफोर बिथांमोनाहाय जायफोरनाखि बिथांमोना रिल्स बानायदोंमोन होमबा बिथांमोनहा एसे आलादा रोखोमनि रिल्स बानायोबा एसे मोजांसिन जागौमोन आरोखि साबसिन जागौमोन दा बिथांमोननि
रिल्स बानायनायाहाय बिथांमोना गावसोर रां खामायनो थाखाय बानायखो ना माखो बेखौहाय जोंथ' मिथिला नङा होमबा लोगोफोर। माने बेबायदि रिल्स बानायोब्ला माने भिउसआबो बांसिन फैयो जाहैबाय, ओमफ्रायहाय साबस्क्राइबारफोर बेफोर बिथांमोनाबो बांसिन फैयो। आरो बेबायदि रिल्स गाज्रि रिल्सफोरखौहाय गाज्रि भिडिअखौहायसो बांसिन मोजां मोनो नायनो मानसिफ्रा, बेनिखायनो बिथांमोनाबो बेबायदि बानायदों जानो हागौ। दा थेवब्लाबो बिथांमोना बेबायदि बानायनाङामोन आरोखि, जायफोर आइजो बिथांमोन। दा बिथांमोनखौ आं बुंनो सानदों आरो रिकुवेस्ट आंनि बेक्तिगत साननाय आरोखि, बिथांमोना एसे आलादा रोखोमनि रिल्सखौहाय बानायबानो जाबाय आरोखि, ओमफ्राय ससियेल मिडियाआव हगारबानो जाबाय आरोखि नेक्स्ट टाइमनिफ्राय। दा नोंथांमोना मिन्थिखाबाय नङा होमबा। आरो जायफोर बर' रावजों बर' सोदोबजों गान बानायग्रा लिरग्रा गान दिहुनग्रा बिथांमोनाबो एसे सानलायनानै एसे सिचुवेसनजों दानि डिजिटेल मुगाजों गाना सङा गोरोबदों, थेवब्लाबो बे लंथं मडार्न जुगाहाय दानि डिजिटेल मुगायाव मारै फैफिननो, दा फैफिनाखै नङा होमब्ला। गोदोनि जुगावथ' हाग्रा बिलाइ गाननानै रायजो जाबोदोंमोन, अन्थाइ देजाबलायनानै रायजो जाबोदोंमोन। दा बेखौहाय दानि जुगाव बे सोलिदों नामा, दा सोलिदों नामा दानि मुगायाव, नोंथांमोनहा एसे सानलायना नायदो रायजो राजा नोंथांमोन। दा सोलिबावो नामा बे मुगाया? दाथ' डिजिटेल जाजोब्बाय नङा होमबा। दाथ' बै मुगाया दा गैला, अब्ला माबोरैहाय बै मुगाया फैफिनखो होननानै, गोदोनि मुगाया माबोरै फैफिनखो होननानै भिडिअ सं दिहुननो हाखो जेनेबा बिथांमोना। दाथ' बै मुगाया गैला नङा होमबा। दा आपग्रेड जागासिनो दं, दा डिजिटेल मुगायाव आपग्रेड जागासिनो दं। दा गोदोनि मुगाया गैला लोगोफोर। दा बेनिखायनो गानाबो एसे मिनिंलेस बायदि जादों आंनि साननायावहाय। दा नोंथांमोननि साननाय, नोंथांमोना मा सानो, नोंथांमोना कमेन्ट बक्सआवहाय लिरनानै खिन्थाहरबानो जाबाय, फोरमायहरबानो जाबाय गावबा गावनि साननायखौ। दा बेनोमोन आरोखि आपडेट्सआहाय। दा गोदान आपडेट्स मोनोबा नेक्स्ट भिडिअआव लाबोनानै फैबावगोन, नोंथांमोना नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन आरोखि। थेंक इउ लोगोफोर, बिदिब्ला बाय बाय।